आसामनि हाग्रा ओनसोलाव गोबां बोसोरनिफ्राय रायजो जाबोनाय थागिबि रायजो राजानि खावलायनाय आरो दाबिखौ गनायथि होनानै प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा 2006 मायथाइनि हाग्रा आयेन बायदियै हानि पट्टा रानदों। उदालगुरि जिल्लानि मोननै जायगायाव मैया हानि पट्टा राननाय हाबाफारिखौ मावफुंनाय जादोंमोन। गिबियाव फुंबिलि 11 रिंगायाव हरिसिंगा रेभिनिउ सार्कलनि सिङाव गोलैनाय भारत आरो भुटान हादोरनि सिमना ओनसोलनि हाजोजुलि गामिनि गोजोन फोथाराव खुंफुंनाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों मोनब्रै एफआरसिनि गासै 445 नखरनो हानि पट्टा राननानै होयो आरो बेलासिनि 2 रिंगायाव माजबार रेभिनिउ सार्कलनि सिङाव गोलैनाय जिंगाबिलो आस्राबारि जौगालु गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों गासै 711 नखरनो हानि पट्टाखौ राननानै होनाय जायो। मोननैबो जायगानि रायजो राजानो बिटिआर सरकारनि जानानै हानि पट्टा राननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी, इएम डक्टर नीरज स्वर्गियारी, एमसिएलए दीपक मोर, एबसुनि नेहाथारि मुस्रि आनन्द दैमारी, उदालगुरि जिल्लानि जिल्ला बेंगिरिजों लोगोसे गोबां सरकारनि बिफानारि मावख'गिरि बिथांमोना। हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसिआव बिपिएफनि सरकार सोलिबाय थानाय समाव हा-हुनि जेंनानि सायाव खामानि मावनायमोनब्ला रायजो राजाया दिनै मोननाय हानि पट्टाफोरखौ सिगाङावनो मोनजोबनो हागौमोन होननानै अजद खालामदों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो बिटिआर सरकारनि नाजानायनि थाखायसो दिनै हानि पट्टाखौ रायजो राजाया मोननो हाबाय होननानै बिटिआरनि हाग्रा बिफाननि इएम रन्जित बसुमतारी बिथाङा फोरमायदों। गोबां बोसोरनि उनाव हानि पट्टा मोननो हानाय नखरनि सोद्रोमाफोरा गोजोननायजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनिसिम साबायखर बावदों। उदालगुरि जिल्लानि एबसुनि आफादगिरि मुस्रि कर्नेलियास दैमारिया सामलायनाय हाबाफारियाव बाहागो लाबावदोंमोन। उदालगुरि जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि मुस्रि रबिन्द्र बसुमतारी, गाहाय नेहाथारि मुस्रि रतेन्द्र दैमारिजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि आरो ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना बाहागो लादोंमोन। बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबार बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 हाउसहोल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि साफ्रोम मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय, जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। जिखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो। बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय, मुं सलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो माजबाराव जेब्ला हाखौ होदोंमोन बावहाय सासे एमसिएलए होनदों बेयो बिपिएफनि समनि रेडिसोमोन।
आं मोनसे फोरमान होनो नागिरदों दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय शिबसारनि बानजायनायाव मोनथाम नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों बे ड्रन सार्भे खालामनाय समाव बिपिएफनि मानसिफ्रा मा होनदों हैद जाम्बाफोर थांनो नाङा बे प्रमद बर'नि मिथिंसो फेरेंगानि मिथिंसो फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा जोंनि सरकारा फैगासिनो दङ जोङो बावैसोनो माने हाखौ राननानै होगोन दाना बाथ्राया जादों जाय बिपिएफनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय फेरेंगानिफ्राय होनदों बै बिपिएफनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा बे सान्दायाव बिपिएफनि लिडारफ्रानो फैसा होदों खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव 40 बिगानि दाखालि फैसा हरदों खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों बिपिएफखौ दाफै होननानै गोनो गोथो बाथ्राया बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो गावसोरो हा होगोन हाखौ लानो नाङाबो होनगोन बिसोर होनाय नङाबो होनगोन थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो बिसोर नस्थ'सो खालामदों दानिया कुइसना फैदों फाग्ला बे बिपिएफआ खि सरकाराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोनो आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इनकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि एमसिएलए मानब गेदेर माधब सेत्री बिथांनि दैदेननायाव बे इनकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इनकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा हैयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रसासना मावगोन सिन्था खालामनाङा दिनै आमजुलि ओनसोलनि हाजो जुलियाव फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर'फोरनो फरेस्ट डिपार्टमेन्ट साइडनिफ्राय हानि प्रमाणपत्र बिलाइ होनायनि हाबाफारि लानाय जादों दिनै बे हाबाफारियाव 440 सुबुंनो हा होनाय जागोन इतिमধ্যে गोबां होखांबाय आरो दिनै माजबार ओनसोलावबो होनाय जागोन 700 सुबुंनो होनाय जागोन जों बेखौ भारत सरकार साबायखर होनांगोन मानोना बिथांमोना एसटि एन्ड ट्रेडिशनेल फरेस्ट वेलफेयार एक्ट 2005 बे आयेनखौ पास खालामामोनब्ला बे ओनसोलाव रायजो जानाय बर' रायजो राजाफ्रा हानि पाट्टा मोननाय नङामोन खिन्थु बे आयेन थानायखाय दिनै बे आयेननि हेफाजाबजों जों हानि बे अधिकारखौ मोनदों जों खावलायदों बेखौ जायफ्रा दिनै हा पाट्टा मोनगोन बिथांमोना जाहाथे बेयाव स्थायियै थायो मानोना बर'फोरा मोनसे हुदा दंमोन जे हाग्रा एवस्रांनानै साफा जाबाय बेखौ गारना आरो गोदान हाग्रा नागिरहैग्रा दा खिन्थु हाग्रा गैला रिजार्भ गैला बेनिखायनो जों जेराव दं बेखौनो स्थायि भाबै थांना थानाय सोलोंनांसिगोन जोंहा हाग्रायाव हाबसोनाय लोगो लोगो हादानफ्राव थांनाय लोगो लोगो लामा सामा थाया स्कुल बायदिसिना सुबिदा थाया हस्पिटाल बायदिसिना सुबिदा थाया दै लोंनायनि बेबस्थाबो थाया आरो बेनि हिसाबै जों बेकवार्ड जाना थायो जों जाहाथे एसे बेकवार्ड जाबाय थायोबाथ' जानाय बिदिनो जौगानांगोन आरो बेनिखायनो जों लांदां जायगायावनो हादान सेफायखानाय जायगायावनो स्थायि भाबै थांना थानाय जों जौगानाय बेबस्था आं आसा खालामदों दिनै जायफ्रा हा मोनगोन बिथांमोना बेयाव स्थायि थांना थानो माखासे बेबायदिनो माखासे गामिफोरा थालांदों आरो माखासे सुबुंफोरा थालांदों थालांनायफोरखौ माबायदि बिथांमोनखौबो लासैनो होलांगोन दिनै थालांदों हयथ' किसुमान डकुमेन्टसआव माबा हयथ' एसे डिफेक्ट नुदों बेखौ कारेक्सन खालामनो उनाव बिथांमोननो कागज होनाय जागोन जों रावबो सुबुङा जाहाथे फरेस्ट ओनसोलाव रायजो थानायफ्रा रावबो जाहाथे थालाङा ओरैनो 2005 मायथाइनि उनाव हाबनायफ्राथ' मोननाय नङा ट्राइबेलबाबो खिन्थु जायफ्रा 2005नि सिगाङावनो हाबना थाखानाय बिथांमोना रावबो सासेबो हानि पाट्टा मोनासो थानाय नङा बर'फोरा हाखौ मोनबा दा बेथ' जोंहा बर'फोर दुर्बलता हा फानोबाथ' एक्सुवेलि फरेस्टनि हाखौथ' फाननो मोना खारन बिथांमोना फाननो अधिकार होनाय जायाखै आबाद मावनानै थांनानै थानोसो होनाय जादों बेनिखायनो बिथांमोना फाननो हाया फरेस्टआ बेखौ पारमिट खालामो महाबा खारोबा गारना खारनांगोन बे हाखौ ओरैनो फानोब्लासो